गय जानानै ओंख्रिया थावा मोनबायलै आं बोरमा बेदर थांफ्ला बरिया मोनदोंमोन आं उन्दुला जोब्बाय नामालै लोगोफोर कमेन्ट खालामदो दे एसे दसे रायलायलाबायनो गोसो जालायबाय गोबावनि उनाव दिनैसो लाइभ होनायबाय आं सोर सोर फैखो एसे कमेन्ट खालामदो दे सानै फैजेनबाय माथो गैथारा माथो ना उन्दुजोब्बाय नामालै माथो 20 जन मानसि फैबाय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे दाफाथाबनो आदसा निखावरि ब्लगार उन्दुबाय नामा उन्दुथ'वाखै ओरैनो जास्ट दङ आरोना गय जानानै थाबथास्रायलायनोसो नागिरबायमोन माथो ओमफ्राय फाइनाल प्रडाक्सन ओमफ्राय मा होनदों दंग्रा आदा बहाय दंग्रा आदासोमोनदां गोजानावसोलै एसे गोजानावसो दंफैयो आं फैलाव नार्जारि नाइस आदा माथो दखानावसो मा होनदों दख'नासो गानदों गानदों नामा गानाखैलै कमेन्ट खालाम दे लोगोफोर एसे दसे आं एसे रायलायनो गोसो जादों हाय सार मा खबर फ्रम गरेस्वर बाक्सा अके थेंक इउ ब्रादार मा होनो बसन्त बर' थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनो थाखाय कमेन्ट खालामनो हागोन थाफाथाबनो ओमफ्राय जोंना प्रनय लकेल ब्लग होनदों माथो लानथिसो औलै गस्ला गानाखै आं ओरैनो दङ कमेन्ट खालामनो हागोन दे आयु कमेन्टआनो माथो होरसो होबाय आं गासिखौबो फरायजोबगोन दे लोगोफोर एसे माबा लायो नालाय ओंखायनो आं कमेन्टखौ नायजोबगोन आरोना बयनिखौबो ओमफ्राय मनज बसुमतारी मबेयाव दं माथो मा होनदों सिटिया सोनामा औलै सिटियावसो दङ ब्रादार ओमफ्राय हेरल बसुमतारी मय दङ बाहाय आङो टाउनावसो दंफैयोलै आदा औ एसे दसे लाइभ थालाबायबाय आं टाइमा थांगौबायलाबो दसे रायलायनो गोसो जानानै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर बयबो आं गासैखौबो कमेन्टखौ नायजोबगोन दे ओमफ्राय हेलर बसुमतारी मय दंग्रा भाइ आं टाउनावसो दंफैयोलै आदा ओमफ्राय मा होनदोंनो फनिन प्रडाक्सन माथो ओंख्रि जाखो आदा प्र चिरां ओंख्रिया अयथासार गोबांलै ब्रादार बोरमा दं फारौ हांनाय ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय अयथासार गोबांमोन ओंखामालाय बे ओंख्रिया अयथासार गोबांमोन ओमफ्राय मा होनदों अनन्त बसुमतारी होनदों मान बेटेका फट' मा होनखोलै थेंक इउ स' माच ब्रादार अनजालि बर' इउ होनदों नै अके इउलाबो जायोलै आइलाबो जायो ओमफ्राय निजोम नार्जारि मा होनदों भुटानावसो दं बायदि मोनबायलै आं हैद भुटानाव गैया ब्रादार बेलेगावसो दं आं भुटानाव नङा ओमफ्राय मा होनदों प्रनय लकेल ब्लग मा होनदों दादगारियाव थांदोंमोन दा औ दहाय थांदोंमोन आं दादगारियाव एसे दादगारियाव गामि बेरायलाबायनानै फैबाय आं आदा अयथासार गोबां गामि ओरै दादगारियाव गिदिंलाबायनानै फैबाय आं लोगो सासेया माबा रायज्लायलाबायबायलै सोरखौबा होननाय लोगोखौ WW कमेन्ट खालाम दे लोगोफोर बयनिखौबो नायजोबखागोन आं कमेन्टखौ खोथा गैखा ओमफ्राय निखावरि ब्लगार मा होनदों दहाय दादगारियाव दङमोन आदा अके औ दङमोनथ' माथो रायज्लायदेराखै ब्रादार है रायज्लायनांगौरा आं लोगोफोर बिदि रायज्लायदेरब्ला ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनोलै रायज्लायनांगौ दे निखावरि ब्लगार ब्रादार ओमफ्राय दानसोरां नार्जारि आदा नों
आदा आं नोंखौ सिनायो अके थेंक इउ ब्रादार फंबाय गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय रायज्लाय दे फंबाय रायज्लायलायनांगौलै बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे आं एसे लाइभ होलाबायबायलै गोबावथारसिम नों लाइभ होयैया ओमफ्राय मा होनदों अनजालि बर'आ मा होनदोंनो आइद' बा होनदोंलै थेंक इउ आइद' होननायाबो थेंक इउ ओमफ्राय अनन्त बसुमतारी माइन्ड मा होनदों आनजारि जोमै लगार हेल' दादा थेंक इउ होद आं एसे खुगा सुस्रांनोलै होस बया गोफालै नङा कमेन्ट खालामबाय थानो हागोन दे कमेन्ट खालामग्राफ्रा हेल' दादा होनदों थेंक इउ जोमै ब्लग थेंक इउ जोमै सिस्टार दासान्दि मा मावदों आदा फ्रम चिरां फिनन प्रडाक्सन है गैयालै फंबाय ओरैनो दङ दाखाल नुखादों दा गय बिफां नायलाबायनायनि फेसबुक पेजआवहाय उफाय गैया बेफोरखौनो मावलाबायनांगौ जायो हाजिरा मावलाबायो हाजिरा मोनला मावो आं लिंहरनो हागोन लोगोफोर हाजिरा नांगौला मावोलै आं ओमफ्राय बड' बय टुर होनदोंनो बड' बय टुर ना मा होनदोंनो आदाया जाखांबाय खोमा औलै जाखांबाय ब्रादार जाखांबाय जानायालाय बहुद गोबां माबाजों जालाबायबाय होद आरो खुगा गोब्राल' मोनबायमोन आं दे दानिया कमेन्ट खालामदो लोगोफोर अके बड' बय टुर थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय दसे रायज्लायनोसै गोबावथारसिममोन आं लाइभ होयैया दे ओमफ्राय दिनैहाय लाइभ होनाय जाबाय आरो दसे रायज्लायनोसै ओमफ्राय सापर्ट खालाम जागोन थेंक इउ ब्रादार सापर्ट खालामगोन टेनसन गैया माने जों गावजों गाव सापर्ट होलायाब्ला जों सोरथो सापर्ट होनांगौ जोंखौलाय बर'जों बर' सापर्ट होलायाबालाय नङा होमबा दा बेनिखायनो जिथुनाखि आंनि भिडिअ'आवहाय हाय बा हेल' होनहरदे बड' टुर ब्रादार आं दा नोंनि चेनेलखौ चेक खालामनानैहाय सापर्ट खालामहरफिनगोन दे खुनु टेनसन गैया जों गावजों गाव सापर्ट होलायालाय सोरथो सापर्ट होनांगौ बेबायदिनो गावजों गाव सापर्ट होलायलासोना मोनसे प्लेटफर्माव आवगायलांनो हागोन दा मोखांफ्रा जोंजोबखाबाय नै सयथिबो ओरैबायदि हाद्रि जाबायलै दिनै हाबाफ्राव आयदे ओमफ्राय फांखा होलाबो माबा मोननानैहाय गरम मोनबावखायोलै जौगाथों अफिसियेल हाय बस होनदों औलै बस दसे लाइभ होलाबायबायलै आङो नोंथांमोनजोंहाय कमेन्ट खालामदो दे ब्रादार नै फांखालाय होगासिनो दङ थेवबो अयथासार माबा जायोलै फाग्लासो नै फांखालाय होगासिनो ओरैबो होदोंब्लाबो फाग्लासो गोलोमनायानो खारना मेजेमानो बारा जादों खारलाबायनासै बेवहाय माबा मानलाबायबायसैलै आंखौ जोबथा मोगा लागाव माथो लांदां
औलै लांदां लांदां गारिसो माहाय दं आं एसे बेलेगावसो दंफैयोलै ब्रादार टाउनावसो दंलाबायफैयो आं एसे जिम खालाम एसे अके खालामनांसिगोन जिमाखौनो अकालहाय मार्शेल आर्ट्स गेलेलासो मोदोमाखौ फिसा रानथेंथें फ्रात फ्रिट मोनोमोनलै दाना मोदोमखौनो लिरनाय मोनबाय अयथासारनो जाले बोरायलांबाय दा बोरायलांनायखायनो बिदिसै जोंथां अफिसियेल मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जोंना माबासोमोनलै ब्रादार बिराद गोबांमोन आं बेलेगावसो जादोंमोन हो हटेलावसो जादोंमोन बोरमा बेदर दङ ओमफ्राय ना एलेंगा फिसा फिसा मैथाजों संनाय आरोना ओमफ्राय फारौ हांनायनि ओमफ्राय माबा अमा बिगुरबो दंमोन ओमफ्राय गोबां बिदिनो दंलाबायो आरो लगाय गथाय ओमफ्राय आं कमेन्टखौ नायगोन दे लोगोफोर दे ओमफ्राय मा होनो रिसेट मान होनदोंनो मा गामि नोंसिना आदै जोंनिया माबालै ब्रादार चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बिसिडि सिङाव थानाय परबतजरा दे गामिया जोंना मालाबाफोर फैबा बेरायलांनो हागोन एसकेनि न'आलाय अबावथोब्रा बानथान हाबनानै जालां आरामसे दे ब्रादार मालाबाफोर फैबाय बायोब्ला हा खैला मैला होननानै बुंब्लानो मिथिखागोन सापागुरिजों दावखोलांनांगौ दे चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो जोंना फैनानै हाबलां मालाबाफोर दे ओमफ्राय दानिया जोंसार बसुमतारी मा होनदों जौगाथों बसुमतारी अफिसियेला मा होनदों नै बोथोरा बोरैबा जागासिनोलै ना बस गासै बायदि नंला ना बोथोराखौथ' आरो मा होनबावनाय ब्रादार नोंबा मा पारपसाव बुंदों बोथोराथ' बोथोरखा बिदिनोसै बोथोरा बोरैबा जासिनबायलै बोथोराथ' माथो होनबावनाय बड' बैथुन मा होनदों गासैबो बर' माहारिखौ नैबे आदा एसके बड' आदानि लाइफ बड' बैथुनखौ नायनो बुंनाय जाबाय प्लिज गासैबो बर' माहारि अके थेंक इउ ब्रादार ओमफ्राय बड' बैथुन आंनि जेसेबांनाखि फेमिलिफोर अननानै सापर्ट खालामाखै चेनेल दं जानांगौ फंबाय ने ओमफ्राय दा उनावहाय कमेन्ट खालाम आंबो सापर्ट खालामहरफिनगोन दै बयबो सापर्ट खालामाखै बड' बैथुन नोंजों आंजों सापर्ट खालामलायबासो मोनसे प्लेटफर्माव थांनो हायो आरोना दा बेनिखायनो आरो ओमफ्राय जौगाथों अफिसियेला मा होनबावदों आंबो थानो हाला गरमाखौनो औलै आं दैलां बारियावहाय नासो गावलाबायनो लुगैयोलै बिदिबाथाय न'आव थाला नासो गावलाबायहैबायमोन आं माथो मानबाय थाखो आंखौलाय नासो गावहैबायमोन आं नायाबो मोनोलै दाबायदियाव जोंनाव फैलै मालाबा ब्रादार ना गावनो ओमफ्राय बड' बैथुन मानोना आंबो जाखांफुनायसो अके थेंक इउ ब्रादार दे मोजां ओमफ्राय रिसर्ट मायाव थायो नों आदै आं न'आवनो थायो फदै न'आवनो दिनै आं एसे टाउनाव दंलाबायफैनो ओरै खोलाजोंहाय ओमफ्राय ओरैनो जास्ट मोनानायखाय आं न'आव थाङाखिसै आरोना ओमफ्राय ओरैनो थालांबाय आङो गाबोन थांनोसै बांद्राय मोनाबो थाबायलाबायनोहाय उसुबिदा मोनो बायो गारिखौनो सालायनो बायो आरोना बड' बैथुन आदाया हटेलावसो ना न'आव दं आं हटेलावसोलै फंबाय हटेलाव माने लोगोफोरनि हा दंफैयो आं ओमफ्राय मा होनदों रिसर्ट मानना आदै नों हाबा जागोन ना जायाखै प्लिज रिप्लाइ आं हाबा जाबाय जानायाथ'
जाबाय गोबावसै हाबा जानानै बोरायलायलांबाय नै हख्लेबख्ले जाजोबलायलांबाय एकदमबारे नायजाला बोरायबाय बाबु सासे नानि सासे दंबावो आंने बाबुआ क्लास 7 थांलायबावबायसो सेन्ट पिटर इंलिश स्कुलाव नानिया क्लास 4 थेंक इउ आदा एसके लाभ फ्रम गवालपारा एखे गवालपारानिसो ने ब्रादार नोङो होद बेरायहैबाय थायोथ' आं गवालपाराजों दाख्लैफोरबो बिराद थांदों आङो आगिया थांदों ओरैहाय माबा थांदों गवालपारा कृष्णाय ओरैबायदि बेरायलाबायहैयो जोङो मालाबा थांगोन आं गवालपारायाव दे लाइभ होबा नों कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय जोमखां अफिसियेल गावहैगोनलै र' मालाबा अके फै गावहैनो फै आदै नोंसोर गामियाव आंबो थांगोन आंनि नाम्बारखौ बहा मोनगोन आदा औ आदै मोनगोन पार्सनेलि पेजावहाय थांनानै मेसेन्जारावहाय कल खालामहरब्लानो जाबाय आंनावहाय नाम्बार बिहरब्लानो जाबाय आंनि फेसबुक पेजआ एसके बड' ब्लगखा दे बिदिनो इउटुब बायदिनो एसके बड' ब्लग फेसबुक आरो नोंथांमोना नायब्लानो आंखौ नुखागोन ओमफ्राय मेसेन्जारावहाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे हरगोन आङो टेनसन गैया दे ओमफ्राय हाबलांबानो जाबाय लासि जानानै थां ओमफ्राय जितेन ब्रह्म मा होनदों नै पेगेन ब्लु वेबेन आदै नोंसोरनि गामियाव ओमफ्राय अके नेक्स्ट टाइमाव अके जागोन दे आं थांब्ला बेरायहैगोन दे दाबो उन्दुवाखै नामा दाबो नैबे RN मोसाहारिया आंनि हिन्जाव दे फल' खालामहै फेसबुक पेज दं RN मोसाहारिया दाबो उन्दुवा नामा दोनदो हर थौबाय नालाय बेबो हर थौनायखाय बुंहरबाय आरोना माबालै आं दिनैहाय जेबो भिडिअ होनो मोनस्लाबाखिसै ना एडिट खालामनो हास्लाबाखिसै ओमफ्राय ओंखायनो आं दसे माबायो होननानैहाय आं लाइभ होबायना लाइभआबो गोबावसै होनो मोनिया RPMआ डाउन जायोना ओंखायनो आं होबाय आरो नेट प्रब्लेम जायो आं लाइभ होबाबायनो सानो न'आवलाय जाया आंना ओरैबायदि नेटआ प्रब्लेम जायोना थोआ लाइभ होबाथाय नाङा ओरैबायदि खस्थ' जायो ओंखायनो बायो आं लाइभ होनोनो न'आवहाय मा दैयाव गावहैनो जोंनि न' साखाथियाव मोनसे नाबथं दै दङलै इयाव गावनांगौ नोगोद ना मोनो अयथासार ना मोनो बामि मोनो थुरि मोनो मालाबा गावहैजागोन दे जागोन दे आदै आंनि एफिनि मुङा गोसो बर' दा हर आदै अके जागोन दे फैदो जागोन दे मोनाबायबो माथो आं 18 मिनिट लाइभआव थाबाय ओमफ्राय बयबो उन्दुदो नामा आं लास्टखौ नोंनिखौ नायनो आदैया माबा मोनसे मा होनो सैनो मा होनो बाक्सायाव क'क्राझाराव बबेयावखौ दा एफिआव जावरायनाय जाबाय दां बेखौ मा बुंनो सानो आदै आं माबा मोनसे सोंनो बाक्सा आरो क'क्राझाराव बबेखौ दा एफिआव मा होनो जावरायनाय जाबाय दं बेखौ आं बारा माबास्लाबाखिसैलै गोदै जायखिजाया जा उन्दुनायसैलै दे 19 मिनिट जाबाय नै टाइमाबो हन जाबाय दे लोगोफोर मानसिफ्राबो थांजोबखाबाय बाय बायसै दे गुड नाइट अल दे थेंक इउ स' माच आंनि लाइभआवहाय जाखिनि दंफैयो खायसे फैदेरगासिनोसो दङ नै खायसे थांगासिनो खायसे फैदेरो आरोना लाइभआवथ' आरो बिदिनो जाखायो दाबो उन्दुवा नामा उन्दुनोसैलै लावगि उन्दुनोसै बे RN मोसाहारिया नोंबाजैलै लोगोफोर आंनि मिसेस माबा खालामा होनो नेम बाक्सा आरो क'क्राझार जि अके सापर्ट खालामहो
आं दोनथ'बाय दे लोगोफोर दे जार जावलायनाय जादोंना बुङो जार जावलायनाय माने ओइ गाबोन फुङावहाय होनायसै आं दसे लाइक दे दोनथ'नोसै दे लोगोफोर दे गुड नाइट अल सै दे बाय बाय गोसो देरहागुलायबाय